भक्त हिन्जावनि इउटुब चेनेला बे डिस्क्रिप्शन लिंक होना दोनदो नोंथांमोना थांनानै गोज्जायै थुना साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय मोनथिबाय समझ रहे हो ये फेमिली ब्लॉग वीडियो नुनो मोनगोन नोंथांमोना आरोना आरो बे भिडिअ जास्ट ओरैनो एन्टारटेन रावबो गाज्रि मोनलायनाङा आरोना बिदिब्ला बे आंनि डिस्क्लेमारखौ लागायनोसै आंनि बुंनायखौ नों गोदै दासानखा खालामनो लादों नों गावखौनो गोख्रोंखा सोरबा आंनि गोमालांगोन सानसे समाव तो जिखियानो जाया मानथो बिखौ नायना लाग्रोदो बे दामब्रा ना दामब्रि वाह दीदी वाह दीदी दीदी वाह दीदी दीदी बिदि दामब्रिनि ड्रेस गाननानै भिडिअ खालामनालाय मा जानो ब्रातेरनो थांनानै देना खालामबाय मोनथिबायना ये देना नुबायना बिबायदि देना खालायाबा उपाय गैया मोनथिबायना अ दखनाया गुगोन मोजां खालामना ला आंखौ नाय रावखौबो नायनो नाङा मालायनि दावराव दावसिखौ दान बे बुरै हाबा जाखान्दाखौ हले आं नाया दै सिख्लाबा नायजागौमोन एसे आंखौ नाय क्या एक्टिंग कर रहा है एक्टिं खालामनो रोंगौ र' बाजैया हाबा जायाबा लाब गारजागौमोन आंजों आंखौ नाय नाया ओइ खावब्ला आंखौ नाय अ खावब्लि नायनि दे नोंखौ आङो गल'ल' होनो दे खायफा मा जायो मोनथिला सिमांसो नुयो ना मासो नुयो माबा पुदलाखौनो बामलाबायोलै मोनथिबायना बहाय कैसे लोग रहते हैं यार यहाँ आंनावबो मासे पुदला दङ मोनथिबायना नांगौबा लांफै नै आंनाव मासे पुदला दङ बेखौबो आरो फारसेथिं बामना लाबानो जाबाय मोनथिबायना देलै दे आबै ओंखाम दौना हो एसे ओंखाम दौना हो ओंखाम उखैबाय खोमा गाबदोना राजाया अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए